बाद में तो उधर भाग रहे हो? हाँ भाग रही है। किसके नैजि अक्ट' रबिबार बे मोनाबिलि समाव जोङो टिपकाइ वाच पस्ट बेवहाय जोङो मोनसे गोनांथार खामानिखौ लानानै जोङो फैदों। दानि जिथु हाबाफारि बेयो जोङो जोंनि टिपकाइ परबतझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सांबान्दा गामिनि मुस्रि रबजय ब्रह्म बिथांखौहाय पुलिसफोरा दहाय मोनाबिलि समावहाय हमनानै लाबोदों। दा हमनानै लाबोनायनि उनाव बिथांमोनखौहाय टिपकाइ आउटपस्टआवहाय दोनफैदों। दा बे बाथ्राखौ लानानै सांबान्दा गामिजों लोगोसे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफोरा माखासे प्रटेस्ट खालामफैदों। दा बे बिथिङाव जोंबो टिपकाइ परबतझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेवहाय थानायाव फैदों, आउटपस्टआव फैदों आरो जोङो रायलायफैदों जे बिथांखौ मा जाहोननि थाखाय हमदों, मानो हमदों, माबोरैयाव हमनाय जादों। दा बे बाथ्राखौ जोङो मानगोनां SDPO काजिगावनि SDPO आरो गसाइगावनि SDPO सानै SDPO बिथांमोनजों जोङो सावरायदों। सावरायनायनि गेजेराव बिथांमोना माखासे एभिडेन्सनि खोथा बुंदों जे बिथाङा माखासे जायफोर गोदानै जोनोम जानाय आफाद बे आफादजों लोब्बा दङ होननानै बुंदों। बिथांनि नामाव मोनब्रै मोनबासिम दं होननानै बुंदों बिथांमोननि खोथा। दा बे बिथिङावहाय जोङो सावरायनानै बुंदों जे सेरफांगुरियाव जानाय बायदि घटनाया बेवहाय जेन' फिन दाजाथों, जोङो टिपकाइ दख'रा हिसाबै जोङो बेखौ खावलायदों आरो मानसिखौ जेन' दाउ अमाफोरबायदि बुनाय बिदि हेरेसमेन्ट दाजाथों, जोङो बे बाथ्राखौ बुंदों। आरो SDPO सानै बिथांमोना जोंनो एसुरेन्स होदों, खोथा होदों जे जोङो जेबो बेबायदि टर्चार बिदि खालामा आरो जोङो सेरफांगुरि बायदियाव जानाय बेबायदि घटनाखौ जोङो बेवहाय लाबोनाय नङा, बियो कर्टनि प्रसेसजों थांगोन, आयेननि प्रसेसजों थांगोन, बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों।